खांख्राइ मान्दे लानानै फैबाय सोर सोर जायो खांख्राइ सोर सोर जाया किन्तु खांख्रायाबो बिराद मोजां आरोना जानो रोंबाथाय खांख्राइजोंबो जन्दिस खारोनो ओमफ्राय केलसियाम खम जानायफोरा हाराफोराव जरा जरा सानाय रुवायनायफोराबो खारोना बेखायनो खांख्राइ जानांगौ आरो ने खांख्राइ आङो नै उन्दैयाव उन्दुनानैसो दंमोन आरोना उन्दुनानैसो दंमोन ओमफ्राय खांख्राइ जोंनाव खांख्राइखौ मोननो नागिरलाना बायनानैसो जानांगौ बायनानैबो सेलायलायनानै जानांगौ ओमफ्राय खांख्राइ लाबोदो होननानै बेयाव लाखिबाय नालाय ओमफ्राय आंबो लायनो थांसै आरोना नायलांबाय था खांख्राइ बायनो खांख्राइ आठथा जाबाय आरो मोनसे हरबाव आरो फागोसेबाव आजाव 20 थाखानि आयै खांख्राइ जाबा जन्दिस खारोनो नोंमारगो खांख्राइ जानायनिफ्रायनो उन्दुनो ओंखारनाय गैया जादों सानाव एसे गिदिर गिदिर बारि सान नै नोंना नै आलायबो नै मोजां मोजां नायनासो नाय साफा साफा केलसियाम बारायोनो जन्दिसबो खारोनो इदि गोसोम गोसोम आंथ जरा जरा सानायफोरा खमायो मासे बारा बिनो लानो नामा बे मासे बारा होदो मासे हरबा गैया जागोन नोंनिया फागोसे खम जाखाबाय देलाय आं लाबाय आंहा हरखाबाय दे फैसा लायनो र' फैसा हैनि खांख्राइया जाबाय 20 थाखानि ओमफ्राय नै मान्दिया बेलेगनाव मान्दे होनो खोमा जोंनाव मान्दिया जों जानोसै आरोना खांख्राइ मान्दे लानानै फैबाय सोर सोर जायो खांख्राइ सोर सोर जाया किन्तु खांख्रायाबो बिराद मोजां आरोना जानो रोंबाथाय खांख्राइजोंबो जन्दिस खारोनो ओमफ्राय केलसियाम खम जानायफोरा हाराफोराव जरा जरा सानाय रुवायनायफोराबो खारोना बेखायनो खांख्राइ जानांगौ आरो ने खांख्राइ माने मान्देखौबो जानांगौ दे बिदिब्ला लोगोफोर जाहैलायनोसै दा